Buat hang nagirdो नोंसोरो? हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय दिनै जाहैबाय काति मासनि 1 तारिख माइनाव बरायनाय फोरबो ओमफ्राय जों दिनै थांगोन जोंनि खाथियावनो थानाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव बेवहाय दिनै माइनाव बरायगोन माइनाव थिसनगोन बे थानसालियाव माबायदि गाजा गोमजायै बरायो थिसनो आं नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोनखौ आसा खालामबाय आरो जोंहा थांगोन जोंना गामियावबो बे आर'जआ जाखागोन ओमफ्राय जोङो थांगोन जोंनि गामिनिफ्राय बेटारि गारियाव 7 जनसो थांगोनदां ओमफ्राय जोङो एसे एडभान्स थांनोसै माने फिरफिला बिरहोनायाव जोङो ज' जाहैनो जेनेबा नायहैनो दा जों थांगोन जोंहा आइ बिखुनजो माने न' खाथिनि आइ उन्दै ओमफ्राय बिबोनां रायथाइ आगै लोगोफोर नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासिम गोथारै जोङो इसोरखौ गाबज्रियो बे नेरसोनखौनो बे फिरफिलायाव होनाय जादों जायखिना धोरोमनि खामानि मावनो थाखाय सिगाङाव बेखौ देरहानायनि बा आवगायलांनायनि सिन हिसाबै जोङो गिबियाव बिरहोनानै इसोरनि मुं लायो आरो बे फिरफिलानि सिङाव थानानैनो जों बयबो बाथौ सिबियारि मोना बिबान गोनां गैयै गासैबो माने बे फिरफिलानि सिङाव थानानैनो जोङो इसोरनि समाय लानानै बाथौ धोरोमनि खामानि मावलांनो समाय लानानै जों गावबा गाव जोंनि बिबान बायदियै मावलांनो आवगायलाङो दा बेयाव जोङो साफ्रोमबो माइनाव बिथांखौ बाहागो लानो yang miथिया नङा oh ipa lah video lagan ini lain जाजोबबाय
Sabai, sabai, sabai. Jai Mainao Langnai ini. Jai Mainao Borainai ini. Maka mari lah pun.
nebe sina monabiya bulane Bathou Butubine Gahaya Sari Manjular Sina Borainai dan bitangan gasai asari bitangan लोगोसे nebe Thansaliaनि Khakhlary ओंखाम उखैबाय साहा लोंसै फुङाव फैनाय दा खैथा जाखोलै 12ता जासिगोन दां दालासो नामा 11ता अ दा 11ता जाबाय ओंखाम उखैबाय साहा लोंसै जा Lado. Deh. Kulum nani haba mai. Kati thare mai nang. Hab boleh. Santai. Ramai. Sengha ayah cantik sebenarnya video kan sengha ayah Bathou Thansaliao Mainao angni getar mengklaimnya ada mengenai mohorwi ini mau nanti sadar penanganan mwnnwisw angni getar mengklaimnya mohorwi ada danni mwnnwisw angni getar mengklaimnya mohorwi
दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं बारा मोजाङै थानसालिनि ओरै देखायनो हायासै उनफोराव थांबाथाय आरो देखायबावगोन नोंथांमोननो जोंनि जाय माने बे बाथौ मन्दिरखौ नायनो होननानै आसा थानाय दङ नोंथांमोननो आं देखायनो नाजागोन आंबो माने सानो इदि नायनो आसा थानाय माखासे गोजाननि मानसिफोर दङ होनना खारन आंबो सिगां बेयाव फैनायनि सिगां आंबो बिराद नायनो आसा दंमोन बे बाथौ थानसालिखौ नुजेननायनिफ्रायनो माने इउटुब फेसबुकफ्राव नुनायनिफ्राय सिगाङो ओमफ्राय दा लोगोफोर फिन खनसेबाव थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय ओमफ्राय आसा खालामो साबस्क्राइबखौ खालामगोन आरो लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो कमेन्ट मोनसे लिरबानो जाबाय जय आफा बोराइ बाथौ।